มาดันแดงจาเราเก้าแปลงเดี๋ยวก็จะลูกค้านั่งชงปลาไปเนี่ยคุณเรื่องในอาเกยคุมราจึงฮัลเดย์ชงครีบันลูมุสลามุสลีทาเดรน่าไลเนยอาเกยเก้าแปลงนึงอังคุมาเนเบดดอร์กทังคาร์ในใบดีคาลามืออังหนึ่งเขามุกยาโถหนึ่งเขามุกในมันบลาอังกอนทงหอมเทเกาเมินฟุกามุเทเกาเมินมันใครอะไรที่พูดดักลำเลยแต่จะทำเลยพักเลยเขามารากาบราอีสิข้ามาเนียร์ในนี้ยังเบอฮานาเฮินสิบราบ้ารังนะเฮ้ยअच्छा गाव बेङा नोंखौ एसेबो गोसोथारा नामा गोसोथोनाय खायसोलै माबा खिखौ नायो मानसिखौ नाया बेदर गोथां खारनाय बायदिसो खालामसिनलायलांबायलै मालाय लेखा गोरोंसो नांगौनो आखि आगदा सेस्था खालामथारबायलै आङो जाथ्रा माबा दैहुनि दैयाव ना लफायनाय बायदिसो मोनलायलांबायलै आदा अ आच्छा बेनो लेखा गोरों नांगौथ' आं नोंनो मोनसे बुद्धि फोरोंसै बुद्धि मा बुद्धिब्रा बेलाय बुद्धिखौ दोनथ'नानै खायदा बोरायफोर दंबा खायदा बोरायफोरखौनो फोरोंथारदोलै सालाखौ खायदा बोरायफोरखौनो बाहायथारनोसै आदा रब्रा नोंखौ लेखा गोरों साननायनि आं नोंनो इंराजि फोरोंसै इंराजि नोङो आं बुंनायल' बुंफालां दे बुंदो दे बुंदो दे नङालै होद नङा होनदों नोङो आं बुंनायखौल' बुंफालां नङालै ओइ फाग्ला हैद थेरे नों आं बुंनायखौल' बुंफालां नङालै खोनासं ओइ फाग्ला नों आं बुंनायखौल' बुंथिनदां नों आं बुंनायखौल' बुंफालां नै फाग्ला खोनासं फाग्लाखौ दा थाव सोबागोन लां आइदि एप्पा गोसा नोंखौलाय सोर आं बुंनाय थिना गावनो बुंबाय आं बुंनायखौल' बुंफालां होननानै नोंखौ आं इंराजिखौल' बुंथिनोमोनलै बिदिसो दे फोरोंफिनदो दे आदा दे बुंनाय दे येस नङालै मारै खि ओंखारलायनाय येस होन येस दे बुंफिनदो दे येस मोजाङै बुंलै येस फाग्ला एस मानि गारासोलै येस औ जाबाय दानिया बुंदोलाय न'आलाय थाग्रा होननायखौसो बुजिबाय नङालै नाव नङालै बे दैयाव जावग्रा नाव नङा न' मानि नङा न' मानि नङा येस मानि नंगौ बे न' येसखौ बार बुंबाय था येस नो येस औ जाबाय दानिया नों गाव बेंखौ नुबाथाय बे न' येसखौल' बायथार नों होमबा नोंखौ इंराजि गोरों सानसैब्रा लेखा गोरों साननां गोसोथागोन नोंखौ जागोनलै आदा जाबाय नोंखौ दा मोनायाव माखासेखौ फोरोंबावगोन आं जागोनलै आदा दानि सोर सेंग्रा बेलाय मेगनाव ससमा खर'आव थफि होनलायलायनाय देरलालाय
सोर जाखो नों Yes. आयु एसे खाथियाव लिंहरदोगोनहाय नै सोर जाखो नों No. 1, 2. Oma hantu. आयु मा अमा हान्थुसि बिलाय जोंनाव मा हान्थु गैया 1, 2, 3. Burma guntu 3. आयु मा बोरमा गुन्थुथ्रिसि बिलाय बोरमा गुन्थुथ्रिलाय गोथां बोरमाबा हाखाना मोनबाय बायनोसै 1, 2, 3, 4. Oma go 4. मा अमा गुफुरसि बिलाय जोंनाव अमाबो गुफुर गैया नै सोर जाखो नोङो नों बिनायखौ आं जाहोनो हाया माहाजोन गैया Randall. Randall. ए रिदां लोगोसो नोङो Yes. आयु माखौ एसे बिबावगौ होनबा जेबो गैया No. आंलाय माखौ एसे होबाय बायनांगौ Yes, no. Why no? आयु मा थेंथें फारसेनो सिफायनाय बायदि रायलायखो होनबा बे मा मेगन खेबखो होनबा आंखौसो गोसोथोबाय नामा I am Doc. आयु दग होननाय मानि मा होननाय जायो आदा Doc Money. Gentleman. बेथ' इंराजि भाषासो नङा होनबा आदा Yes, no. No, yes. Yes, no. आयु मा खालि एसेल'बो जासियो खाथियावबो लेंहरो माथो नांगौ नोंलाय Water, water. आयु मा वाटारसि दै, दै. ए दैसो गांदों नोङो र' आं लायनि Salia. Sine haki. Gaureng. Ibar bring bir phaba gola nang beti. Gaureng. ना लोंदो आदा Tank. Misty. Godoi. I'm Cambrang. I'm Cambrang. आयु मासि गुदुंमोन होनबा फाग्लानि आखाया Gaureng. Goस्थोआबा गबावगोन